खुलुमबाय। दिनै 2 जुलाइ 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे गोदान फालांगियाव गुदि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि साख्रिखौ लानानै जेंनायाव गोग्लैगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। बृष राशि। बे जिउ राहायाव हरखाबै धोन मुलाम्फा जागोन। साख्रि आरो फरायनायाव मुलाम्फानि खाबु दं। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मिथुन राशि। रांखान्थि आरो समाजारि हाबानि बिथिङाव जाफुंसारनायनि आसा दं। अनलाइन खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। जुदि जों मोनसे मावखान्थि बानायनानै आवगायलांगोन अब्ला जों मुलाम्फा मोनगोन। जों रांनि आंखालनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। सिंह राशि। जुदि नोंथाङा फालांगियाव साननानै थिरांथा लायो अब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। जों फोरोंगिरि महरै समाजाव मोनसे सिनायथि सोरजिगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कन्या राशि। रांखान्थियारि थासारियाव जौगानाय फैगोन। दोहोनाबो बांगोन। साख्रि जाफुंसारनाया समाजनि गागि सोद्रोमाफोरनि मददजों मोननो हागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। तुला राशि। नखरनि मदद आरो बोरजों खामानि मावनो मोननाया जोबोर मोजां जागोन। लिरनाय हाबाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि रांखान्थियारि थासारिया गाज्रि जागोन। गावनि जिउ लोगोरिजों सामलायनायाव लाखिनाया मोजां जागोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। बाहागोदारि महरै खालामनाय फालांगिया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि फरायनाय आरो साख्रियाव गोख्रोंसिन नाजा अब्ला नोंथाङा फिथाइ मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। मकर राशि। बेयो फालांगियाव मोनसे मोजां सान। गावनि थांखिफोरखौ आबुं खालामना जाफुंसार जानो हागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। सोरजिलु आरो समाजारि हाबायाव गोसो जानाया बांगोन। बेयो थुलुंगा आरो जौगानाय लाबोगोन। मावख'आव खामानिनि फारसे सांग्रां था। नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि उनथिं थागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मीन राशि। फालांगि आरो राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि आय आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि जों मोजां मोनलायनायाव गावजों गाव सोमोन्दोफोरखौ बेसेन होयोब्ला सोमोन्दोआ गोख्रों जागोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।